खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ। बावैसो सान सिगां 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिनखौ सेबेआ फोसावनायनि उनाव दिनै 2023 मायथाइनि एचएस जोबथा आनजादनि रुटिनखौ आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलआ फोसावबाय। बे आनजादा 2023 मायथाइनि फेब्रुवारि 20 खालारनिफ्राय मार्च 20 खालारसिम जागोन। लोगोसे एचएस प्रेक्टिकल आनजादा जानुवारि 25 खालारनिफ्राय फेब्रुवारि 15 खालारसिम जागोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि बिफा मंगल सिंह नार्जारिनि सारदुआव BTRनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङै 3 कोटि रांनि बाजेटजों पार्क बानायगोन आरो बे खामानिखौ बे बोसोरावनो जागायगोन। लोगोसे गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जोनोमगिरि बिफा मंगल सिंह नार्जारिनि नखरनो BTR सरकारनिफ्राय साख्रि होसिगोन होनना प्रमद बर' बिथाङा फोसावनानै होयो। बङाइगाव CK फरायसालिमानि गुरायुं शहीदुल इस्लामआ स्कलारशिपनि मुङाव रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसजों खाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुरायुं शहीदुल इस्लामआ इसान उदय मावथांखिनि गेजेरजों गासै सा 95 फरायसाफोरनिफ्राय रां लादोंमोन। नाथाय फरायसाफोरा बेनिफ्राय जेबो मुलाम्फा मोनाखै। जाउनाव गुरायुं शहीदुल इस्लामआ पुलिसजों खाजायो। चिरां जिल्लानि बरफोथारनि जसना इस्लारिनि गलायाव सासे सुबुङा गाज्रि राव आरो दुथां आखु दिन्थिदों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बरफोथार गामिनि 38 बोसोर बैसोनि जसना इस्लारिनि गलायाव रहिम नार्जारि मुंनि सासे सुबुङा दाय गैयालासे गलायाव जुफाय जुसि खालामो। गला बिगोमा आइजोआ फोरमायनाय बादिब्ला 32 बोसोर बैसोनि रहिम नार्जारिया गोबां जौ लोंनानै गाज्रि राव बाहायना बे जाथायखौ खालामदों होनना फोरमायदों। बिथां जसना इस्लारिया सानै फिसाफोर दं। बे गला होनानै गावनि गथ'फोरखौ फोरोङो होनना फोरमायनायजों लोगोसे आंनो न्याय नांगौ होनना आइजोआ बुंदों। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला बिजनियाव बर' आरो इंराजि रावजों लिरजानाय सरकारि मावख'नि बेनारखौ दुलाराय आसाम फरायसा आफाद आसुनि मददगिरिफोरा बोख्लायनायनि हेंथायै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिजाथाइ फोरमायदों। बर' रावा BTR आव 6 सिडिउल सरकारि राव हिसाबै गिबियाव बर' राव, बिनि उनाव इंराजि आरो बिनि उनाव असमिया। बे नीतिखौ सरकारि आरो बेसरकारि गावारि इनस्टिटिउसनानो जा, सरकारि इनस्टिटिउसनानो जा, जेराव जेराव बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बे स्पष्ट मोनसे नीति थियारि खालामनानै एक्जिकिउटिभ काउन्सिलाव थिरांथा लानानै फोसावनांगौनि आरो लिरनायनि बाध्य खालामनांगौनि BTR सरकारनिसिम दाबि खालामो। बिथाङा बुंबावो दि सोरबाया बर' लिरदों असमिया लिराखै आरो बेखायनो बोख्लायदों। बेबायदि थासारि फैनाङा। गुवाहाटी नोगोरमाखौ लानानै आसाम नाङैनो जेराव जेराव जिल्ला मावख' दङ, DC अफिस दङ, SP अफिस गासिबो बर' रावा बाहायजानांगौ। बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज। बेबादि खामानिखौ गोबां खालामनो हायो, दावराव दावसि खालामनो हायो, सोरनिबा बेनार बोख्लायनो हायो, नाथाय बे समाधान नङा। बिथांमोननि आफादा बबे नीति आदर्शजों खालामदों बेबादि खालामनायानो समाधान होननानै सानना बेबादि खालामदानो गासिबो जेंनाया जोबनानै थाङा होनना बिथाङा बुंथियो। BTRनि गाहाय प्रमद बर'नि फिन बेरफुसार बिबुंथि। 2020 मायथाइयाव समायखिरा लानायनि नैथि साननि उनावनो बिथांमोना सरकाराव फैफिननायनि सिमां नुगासिनो। सरकारा फैफिनगोन जेब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थियाव मोजां रिजाल्ट खालामगोन, मोजां खामानि मावगोन। सरकार लाबोफिननायाव बिथांमोना जेसेबां गुरुत्त होदों बेखिनि गुरुत्तखौ जुदि खामानि मावनायाव बिथांमोना गोसो होनायमोनब्ला BTCआव UPPL, BJP आरो GSP रावबो सरकार दानो हानाय नङामोन। नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव रायजोनो खोथा होनायखौ मावफुङाखै, रायजोजों थाफायाखै, रायजोखौ दादागिरिजों सालायदों, गासै बड'लेण्ड ओनसोलखौ अगणतान्त्रिक परिबेसआव लानानै थांबाय, बिथांमोनखौ रेजेक्ट खालामबाय होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।